रिस्किं बर' क्लास 8 नि आंनि फंबायनि फिसाला बिनि खन्थाइ बिजाब सोरजिनायाव आंहा जोबोरै गोजोननाय दङ। क्लास 8 नि सासे फरायसाया इंराजिनि रावजों मोनसे खन्थाइ बिजाब सुजुनाया जोबोरै थुलुंगाथाव आरो बिनि जि लामा बिनि जि स्टाइल लाइफ स्टाइल बे लाइफ स्टाइलखौ फरायसाफ्रा फल' खालामनांगौ होननानै आं सानो। नैबे समाव बे फरायसा समाव फरायसाफोरनि गोसोआ जोबोरै उरां फारां जायो, मोनसे जायगायाव थाया, सानावबो बिसोर सिमां नुयो। नाथाय बे बिरबायनाय गोसोखौ हमथानो थाखाय साफ्रोमबो फरायसाफ्रा ओरैनो थानाय समफ्राव माखासे क्रिएटिभ खामानि मावनांगौ, जेरै खन्थाइ लिरनाय, मेथाइ खननाय, दामनाय देनाय, गेलेनाय, सावगारि बोनाय, जायखिजाया एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिसआव इनभल्भ जानानै क्रिएटिभ आइडियाफोरखौ डेभेलप खालामनांगौ। आङो मिजिंथिदों रिस्किं बर'आ उननि समाव आरोबाव बेबादिनो खन्थाइ बिजाब सोरजिबावनो हागोन। खन्थाइया जाहैबाय जोंनि गोसोनि मोनसे राव। बे खन्थाइनि गेजेरजों जोंनि साननायफोरखौ जोङो एक्सप्रेस खालामनो हायो, जोंनि लुबैनायफोरखौ जोङो एक्सप्रेस खालामनो हायो, जोङो बुहुमनि मानसिफोरजों जों कानेक्टेड जों जानो हायो आरो गावनि जि क्रिएटिभिटि बेखौ जों एनकारेज खालामनो हायो। खन्थाइया बिराद ओंथि गोनां मोनसे बिजों। दा बेनिखायनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ आं खावलायदों, नैबे समा ओरैबायदि मोनसे सम जाय समाव जोङो कम्पिटिशना गावजोंसो कम्पिटिशन, मोजां मानसि जानायनि कम्पिटिशन, लेखा फरायनायनि कम्पिटिशन, गावनि क्रिएटिभ आइडियाखौ डेभेलप खालामनायनि कम्पिटिशन, गियान आरजिनायनि कम्पिटिशन, गोरों जानायनि कम्पिटिशन, साख्रि मावनायनि कम्पिटिशन। आङो मिजिंथियो उननि समफ्राव फरायसाफ्रा गाव गाव लामाजों बिमा बिफानि लुबैनाय बायदियै, फोरोंगिरिनि लुबैनाय बायदियै मोजां खामानि मावलांगोन आरो साफ्रोमबो फरायसाफ्रा मोजां जायोबा जों बिमा बिफाया, साफ्रोमबो फोरोंगिरिफ्रा जोबोरै थुलुंगाखाङो, बेखौनो जों लुबैयो आरो साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे मोजाङै मोजां आवगायलांनो हायो, बेनि थाखाय आङो बयनिसिमबो ब्लेसिंस हरदों, बयनिसिमबो आङो अननाय आं जासिहरदों आरो मोनसे बाथ्राखौ जोङो गोसोआव लाबावनांगोन, जाय फरायसाया मोजां हाबा मावो बै फरायसाया रायजोफोरनि अननाय मोनगोन, बे अननायानो बोर जागोन आरो बे बोरखौ मोननो हायोब्ला मेंनायै खामानि मावनो हागोन। गोजोन्थों। जोङो फरायसाफोरखौ बेबायदि मोजां खामानियाव इन्सपिरेसन होनाया जोबोरै मोजां खामानि। जाय जेरै हागौ एरै इन्सपिरेसन होनांगौ। इन्सपिरेसना थाखाजोंबो जानो हागौ, थुलुंगाजोंबो जानो हागौ, मोजां खामानिजोंबो जानो हागौ। दा बिथां एमएलए आ अरुणाचलनि एमएलए आ जाय इन्सपिरेसनखौ रिस्किं बर'नो होदों, बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों। जोंनो थुलुंगाखौ नांगौ, बयनोबो थुलुंगा नांगौ आरो बे थुलुंगानि गेजेरजों जोङो गावनि गोसो सिङाव थाखुमानाय गोहोखौ इन्सपायार जों खालामनो हायो। बिथांनि जे खामानि मावनाय एमएलए सारनि मा नाममोनलाय, बिबेक, बिथां सारनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों आरो नाबाम बिबेक बिथां मानगोनां एमएलए सारा उननि समावबो साफ्रोमबो फरायसाफोरखौ माबा नङा माबा मोनसे महरजों, राहाजों साफ्रोमबो फरायसाफोरखौ थुलुंगा होगोन होननानै आं मिजिंथिदों आरो नाबाम बिबेक सारा बयनिबो अननाय मोनथों, थुलुंगा मोनथों। साबायखर।